बे माथो जायगायानो बा आं दिनैसो फैदों आरो नै ओरै दंबावोसो नै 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 जिरायग्रा दंलायबावोसो फायबो नै जिरायग्रा जालायबावबायसो Hi guys, welcome to my new vlog. क'क्राझार टाउनाव थांनो नागिरदों सासे लोगोनाव आरो सासे लोगो फैगासिनो दं लोगोनि गाज्रिजों थांसै नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ हेल' गाइस टाउनाव थांसै नै दरखेवबाय सासे लोगोनाव थांनो नागिरदों दा मिन्थिगोन मानो थांनो नागिरदों र' 1 मिनिट दरजाखौ फांनो होदो दै दोनसैलै निफ्राय ना आच्छा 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 नै बिजों आंजों थांगोन नै सासे लोगो दंबावो बैयाव लांफानांगौ बेखौ लांफानानै थांसै सफैबाय नै लोगो माने फंबाय दं सासे बिसिनि न' खाथियाव मोनफैबाय दाय सालाफोर माने बे फंबायखौ नेदों दसे नेनानै नै फैथ'वाखै फैबा थांसिगोन आरो फैबाय नै फैबाय मा ओंख्रि होनबा मिरामिस होनदों नामा दे ओइ मा खालामदों नोंसोरलाय थांगासिनो दङ बाथाबारिनिफ्राय क'क्राझार टाउन हेल' गाइस सिट बेल्ट होनो बावदोंमोन दासो होबाय नै पुलिस नुनानै गोसोखांनानै फाइन नांगौमोन 1000 बे इन्डियान अइलाव थाव सोनोसै थाव सोनानै ओइबासिनो मोनबायबो बेसारा नेनो बालायलांबायदां बेक खालामनो ना मोनसौगोन ओंखारफिनबाय ओरैथ'दो ओइ साइन्स कलेज खाथियावनो होमबानो मोनसै गोबावसै ना फैया नैबेनो लाखिदो दे नैबेनो आन्दायबायसोमोन सफैबाय दै लोंसै एसे लोंनो एसे थारा सारप्राइज खालामनोसै बेसाराखौ गाइस फैबाय नै लोगोनाव ओइ दर खेवबाय दं गैया खेवा दाबो फैबाय दिनैसो लोगो मोनबायलै बिराद गोबाव जाबायमोन फाग्लासो मोजाङै दङ फन्द्र'आवनो फैनाय नै सोलायजोब्बाय माथो जायगायानो बा आं दिनैसो फैदों आरो नै ओरै दंबावोसो नै जिरायग्रा दंलायबावोसो फायबो नै जिरायग्रा जालायबावबायसो जिरायदो बेयाव जिरायदो आं नायनायगोनसैब्रा जायगाखौ माबायदि बा बरिया जाबायथ' लोगोफोर नै बे जाहैबाय देब नारायण नि स्टुडिअ बेनाव फैदों आरो लोगो नालाय आंनि बे आरो ओरै हाबजागोन ना औ नै रेकर्डिं साइट रेकर्डिं खालामग्रा मा मोजां जाबायलै आन्दायफैबावबायसो आङो आन्दायबायथ' आङो दिनै आयौ बरिया जाबायथ' जा मोजां नुदोंथ' औ दे मोजां नुबाय साबसिन जाबाय एबा बिराद मोजां दे नायलांबाय थादो मानि बे फैनायनि माबाया जाहैबाय आंहा मानि मोनसे गान दं आरोना बिराद फुराना जाबाय बेसे गोबाव जाखोमोनथाय 10 बोसोर जाबायदां ना बेखौ मानि आङो 8 बोसोर जाबाय बेखौ मानि गोदान बखफिननो नागिरबाय आरो 2014 निमोन ना आयौ 15 औ एसे गेजेराव औ बेखौ मानि आं बखफिननो नागिरबाय आरो दा दाबायदि टाइमाव बिराद खस्थ' खालामदोंमोन बेसारा आंहाबो दाना एसे प्रब्लेम जानानै गैया खालामफिननो हायाखै दा नै एबार खालामफिनसिगोन आरो बेखौनो दा बिनि थाखायनो फैनाय जादों आरो थारमानि दा नायनायगोनसै र' एसे उनाव एसे माबा खालामबावनोसै लासैनो जालांगोन दङ प्रजेक्टआ एसे मोननै मोनथामासो दङ आंनाव बिनावनो जोब गासिबो बेखौ गासिबो बरनजोबगोन आरो खिन्थु भिडिअ ट्रेकखौ दानो खोनासंहोनाय नङा आङो लासैनो खोनासंनो मोनगोन मा लांफैब्रबलाय ओमफ्राय नै दा बे जाखांबा न'आव थांफिनगोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय टाउनाव मोनसे फिसा खामानि दङ बेखौ मावनानै थांगोन आरो
जायखिया ट्रेकखौ खोनासंसै ओमफ्राय गानाथ' ओइ दे माबा हिनजावना जाखांबायमोन ना औ हिनजावना जाखांबाय ओमफ्राय दा हौवानि दंबावो माने दुएट आरो सङा ओमफ्राय दा हौवानि दंबावो बे हौवानि जोब्बाथाय कमप्लिट जाबाय आरो लास्टआव मिक्सिं टिक्सिं खालामनानै जोबहैबाय आरो ओमफ्राय भिडिअ खालामगोन आरो भिडिअ खालामनानै हगारनाय जागोन नेनानै थादो रायजोफोर अननानै आरो लोगोबो माने चेनेला गोदानसो नालाय एसे साबसक्राइब खालामना होदो अननानै मोजां मोजां भिडिअ हगारबाय थागोन आरो ब्लगबो एक्सुवेलि गाना जाहैबाय आंजों सासे लोगो दंफावो आरो बेबो मोजां आंजों एसे हेल्प होफादों माबा बानायनायाव आरो माने लिरिक्स लिरनायाव लिरिक्सआबो आं लिरदों ओमफ्राय बेबो एसे लिरफादेरदों बिथाङा दा बेस्थ'आव दंथ'यो आरो दा लासैनो र' बेखौबो इन्ट्रडाक्सन होगोन आं नोंसोरनो मालाबा नेक्स्ट भिडिअआव होगोन आरो आं बेखौबो लेंहरगोन थारमाने प्रजेक्टआ दं मोनब्रैसो दङ आंनाव दा बर्थमान दा बे मोनब्रैनि गेजेरावहाय नैबे मोनसे डुएटखौल' आङो दा बरनग्रोनाय जागोन आरो ओमफ्राय बे मोनथामखौ दोनथ'गोन लासै लासैनो बानायलांबाय थागोन आं मोनसे इउटुब चेनेलाव हगारनाय जागोन बेखौबो खिथागोन आङो इउटुब चेनेलखौबो आंनि डिसक्रिपसनावनो होगोन दा नंथ'आ जेब्ला भिडिअ जागोन होनब्ला होगोन नायलांबाय थाबानो जाबाय आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफ्रा अननानै गासिबो गाइस ओंखारबाय थांसै होनबा दे होनबा औ दे औ फैफिनबाय न'आव सफैबाय न'आव सफैनानै ओमफ्राय दा नै एडिटिं खालामसै आं भिडिअखौ ओंखाम जानोसै उन्दुनोसै ओमफ्राय बाय बाय अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो ब्लगखौ नायनानै मोजां जुदि मोनदोंब्ला लाइक खालाम साबसक्राइब खालामथ' दाबावखा आरो हायोब्ला शेयार खालामना हो अननानै प्लिज